गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लाय 53थि जि सिसुपानि रायजोआरि श्री श्री लोक्षि फुजा बे फुजाखौ सिसुपानिनि नैबे तेलिसालाव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। दिनै दहाय 7 रिंगायाव जोङो बिमा माइनावनि जि मुसुखा फज'नाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावबाय। दा बेयाव बिमा माइनावनि आर'ज सोलिबाय थादों। जोंहा बेयाव मोनसे नेमखान्थि दङ जे बाथौ धोरोमारि जि नेम बे नेमजों जोङो बिमा माइनावनि मुसुखाखौ बोसोरै फज'यो। एबारबो फज'दों 53थि बोसोराव। जिहेतु थांनाय बोसोरनै कभिड प्रट'कलनि थाखाय जि श्री श्री लोक्षि फुजा बे फुजाखौ खुंफुंनो जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय सुबिदा मोनाखैमोन। एबार रायजोफ्रा खोब गोसो होनानै ओंखारबोदों गाजा गोमजायै आरो मोजाङै सिगांनिख्रुइ साबसिनै बिमा माइनावखौ सिबिनो थाखाय जोङो थाम-थिम खालामदों। जोंहा ओरैनो हाबाफारि महरै सिगांनि सान हिसाबै दिनै 9 अक्ट'खालि जोंहा बिमा माइनावनि मुसुखा फज'नाय आरो बिमा माइनावनि आर'ज बे आर'जआल' सोलियो। दिनै गुबुन आयदानि जेबो हाबाफारि जोङो लाया। बिमा माइनावनि आर'जआवनो दिनैनि हाबाफारिया जोबो। बेनि अनगायै गाबोननिफ्राय जोंहा सानब्रैनि जिहेतु हाबाफारिया जागोन 9, 10, 11 आरो 12 अक्ट'बर 2022 जोङो गाबोननिफ्राय जोंहा हारिमुनि गुबुन गुबुन आयदानि बादायलायनायफोर जोंहा जागोन। बेलासिनिफ्राय बे आयदाफ्रा जोङो जागायगोन। हारसिं मोसानाय, जेवजा मोसानाय, हानजा मोसानाय, सावगारि बोनाय, बिनि अनगायैबो गोबां ओनसोलनि जि देंखो रोजाबगिरि आरो मोसागिरिफोरनि अपेन मोसानाय जोङो नायगोन। जोंहा खोब गाजा गोमजायै जोङो एबार मोनसे बिराद गिदिर मोनसे मेला जोङो लाबोदों। बे आनन्द मेलायाव जिहेतु थांनाय 2 बोसोराव ओनसोलनि गथ' गथायफ्रा रंजानाय बाजानाय, बोराय बेन्थ' रंजानाय बाजानायनि मोनसे खाबु मोनाखै। जिहेतु जोंना खोब सिं ओनसोलनि रायजोफ्रा रायजो जानाय, आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय नैबे ओनसोलनि रायजोफ्रा, गतिके मोनसे रंजानायनि खराग होनो थाखाय जोङो फुजा कमिटिया मोनसे मेलानिबो जोङो थाम-थिम खालामदों। बेनि अनगायै जोंहा फ्राय बोसोरै जोंनि नैबे जायगायाव 500सो दखान होग्राफोर स्टल जोंनाव फैयो। एबारबो फ्राय 500आनो स्टल जोंहा दङ। खिन्थु गुबुन बोसोराव जिबायदि जायो एबार अखानि थाखाय दिनै 9 अक्ट' जाबाय। अखानि थाखाय जोंहा माखासे खामानि मावनायफ्रा एसे डिले जादों, लासै जादों। खिन्थु जोङो आसा खालामदों गाबोननिफ्राय जोंनि उननि जे हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्रा खोब मोजाङै सोलिगोन। आरो 12 अक्ट'खालि जोङो नलबारिनि सासे देंखो रोजाबगिरि हिमाक्षी बर' बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा फैगोन। आरो जिहेतु नबजित नार्जारी DID लिटिल मास्टार सिजन 5नि बिथाङा जोंनि नैबे जायगानिनो। बिथाङा जोंजों सानथामनि जे हारिमुवारि प्रग्रामफोर आयदाफोर बेयाव बिथाङा थाफागोन, जोंनि जायगानि हिसाबै बाहागो लागोन। आरो गोबां ओनसोलनि गोरों गोरा, गोबां ओनसोलनि हारिमु एबा हारिमुजों लोब्बा थायैबो माखासे अर्गेनाइजेसनफोरनि दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायदों। दिनैनि सेथि जि मुसुखा फज'नाय हाबाफारि बेखौ जोङो बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारी बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा इतिमध्ये बे हाबाफारिखौ जोंनो मावनानै होखांबाय। बे फुजाया एक्सुवेलि बेयाव जोंहा दा दिनैनि तारिखआव सिसुपानियाव बुंनो थाङोबा बे धोरोमजों धोरोम सिबिग्राफ्रा सिबियो, माइनाव खुलुमग्राफ्रा खुलुमो। खिन्थु जिखिनिया गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर दङ बिथांमोनाबो नैबे हाबाफारियाव जोंजों समानै बाहागो लाफैयो। जाय बिथांमोना सिबियो बिथांमोनखौ मदद होयो। ओरैनो जोंनि सिसुपानि ओनसोलाव ख्रिस्टियानानो होन, दा बाथौआनो होन, ब्रह्मआनो होन, गासिबो बर'फोरल' होननानै नङा। बेयाव आदिबासि खाथियाव थानाय ओरै संकरियानि माखासे धोरोमनि हारसाफोर बिथांमोनाबो जोंजों खोब गोसो होसारनानै मदद होयो। जिहेतु 53 बोसोर मोनसे आगान होनाय नैबे फुजाया 53 बोसोर सिगां जोंनि आबौ आजैआ जिहेतु नैबे फुजाखौ गायसनदोंमोन आरो गायसननानै बिथांमोना सिबिबोबाय थादों। आरो बे सिबिनाय महरैनो जोङो इयुन जेनेरेसन दिनैनि जोलैयाबो बेखौ जोङो मोननो नागिराखै। जाय बिथांमोनहा बे धोरोमखौ बिसास खालामनानै बिमा माइनावखौ बिसास खालामनानै खुलुमो बिथांमोनखौ मदद होयो जोङो ओनसोलनि गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफ्राबो।